थादों बहुत सान्थि सुक्तियाथ' जों दा बाहेरनि ओंखाम जानानै जोंथ' नुगासिनो बहा सान्थि जादों सान्थिखौथ' जों नुवाखैना जोंनो सान्थियावनो थानो मोनाखै माथो जोंनो गुबुन हारिनो गुबुन आथिं सिङाव गाख्लायनानै बा गाथाबनानै जाजागासिनो होमबा मोनसे बाथ्रायावबो जों नासयजायो नोंनि गाननाय जोमनाय ड्रेसावबो नासयजायो राव हारिमुआवबो नासयजायो होमबा बेफोर नासयजानाया सोरनिफ्राय फैदों सरकारनि बेलानिफ्रायनोथ' फैदों प्रमद सरकारनिफ्रायनोथ' फैदों माखौ गोजोन होनना बुंबाय थायो बिदि दुइ लम्बरिया बाथ्रा बुंबाय थानाङा सैथो खोथा बुं नों सासे दामाने गुबुन जाथिनि हिन्जाव लानाय दामाने फेस्ला बाथ्रा बुंनो रोंबाथ' जानाय नङाना सैथो खोथाखौ बुंनो रोंनांगोन होमबासो जों सैथो जाथि सैथोआव सोलिनांगोन जों सासे नों बर' हिन्जाव मोनासै नामा मानो गुबुन जाथिनि हिन्जाव लानांगौ बर'खौ लागौमोनथाय बर'नि थै जागौमोन एनाव हमफोनो बर'नि थै गैया बेखायनो बर'नि जारिमिनखौ मिथिया आं बेखौनो बुङो आरो दिनै बेफोरबायदि जिथु बिटिआर सरकारा बायसान्सआव अननायनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ बा जोंनि बर' आइजोफोरखौ अननायनि गेजेरजों नोंसिनि चिरां जिल्लायाव बेफोरबायदि बा गुबुन उदालगुरि जिखुनु बर' रायजो राजाफोरनि गेजेराव जायगा लायै जायगा इन्डास्ट्रि खुलिना होनो हायोब्ला इन्डास्ट्रिफोरखौ खुलिना होयोब्ला नोंथांमोना सलायनो हानाय केपासिटि दङ गैया जों आजादि सलायगोन कारन जों मोनसेबो बाखि गैला जों रोंनांगौ जों रोंखाजोब्बाय रोंबाय जेला जोंनि फिसा फिसौआबो जाहाथे फरायनानै ओरैनो बेखार दागोलैनानै दाथाथों आरो दावब्ला नोंसोरो मा जेनेबा बे हालामाव थाफैनानै बा बे गुवाहाटि सुवालकुसि ओनसोलाव थाफैनानै जिथुनाखि नोंथांमोननि अरिजिनेल मेन न'आनो बेयावनो खाना गुबुन बिटिआर ओनसोलावबो दं नामा जोंना बिटिआर ओनसोलाव दङ चिरां डिस्ट्रिक्ट आं आमथिखा आच्छा दा नोंसोरो आमथिखायाव थानानै आमथिखानि सासे थागिबि हिसाबै आमथिखानि हिसाबै बा बिटिआर ओनसोलनि थागिबि हिसाबै नोंसोरो दा बर'नि सासे जोंहा दैदेनगिरि दङ जायखौ बुङो जोङो बिटिआरनि CM प्रमद बर' सार बिथांनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदों ना मोनाखै जेबो मोनाखै जों सरकारनि जेबो आसुगुर गावख्लाबसेबो गैया जोंनाव प्रमाण देखायनो हानाय मोनसे समाव जे हाग्रामा महिलारिया BPFनि सासे दैदेनगिरि जानानै 17 बोसोर सरकार सालायलांबाय बिथांनि अननायफ्राव माबाफोर मोनदोंमोन नामा जों हाग्रामानि सारनिफ्राय मोनाखैबाबो जों गोजोननाय दङमोन जों दा प्रमद सरकार सारनिफ्राय जों गोजोननाय गैया मानो होनबा बे बिटिआर होनना बुंदों मायाव बिटिआर जाखो मा प्रश्न बेलाय बिटिआर माने बे बिटिआर होनना माने मा बुस्थु बेलाय जों दा DC अफिसाव थांबाबो निकेट खालामजायो बबेबा अफिसाव थां बेयावबो जों निकेट जायो बर' जाथि होनना बुंजायो साननैसो सिगां जोङो बिटिआर एक्स NDB-फोरनि बा बिथांमोननि मुं लानानै उदालगुरि जिल्लायाव जोङो एक्स NDB-फोरनि मुं लानानै मोनसे लटारि खेलानि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो सानदोंमोन बा अनसुंथाइ होगोन होननानै जों खोनानो मोन्दोंमोन बेवहाय माने आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा पारमिसन होनायनि गेजेरजों बे लटारि खेलाखौ होफुंदोंमोन होनना बुंदों बेवहाय नोंथांमोनाबो लटारिखौ लाबाय बायदोंमोन बेवबोथ' दुप्लिकेट खालामदों बहाथ' मोजां खालामखो हा जोंबोथ' 2000नि लटारि लादोंमोन ना NDB-फोरनि नामैनो जोंथ' जानजि दख'नानिफ्राय NDB-फोरनो ओंखाम संनानै जाहोबोदों बबेबा जोख्रां जादों बबेबा सोबा जादों हा बिदि खस्थ' मोनबोनाय जों चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारिनि होनबाथाय सासेबो बुजायै मानसि गैया दा बे प्रमद सरकारा मा मिथिगौ बियो जों हाग्रामानि समाव जों गोजोननाय मोन्दोंमोन जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि जोंखौ होनोमोन गुबुन जाथिया दादाफाय दाथ' दादाफाय होनना बुङा जोंखौ बर' जाथि मुर्ख जाथि बिदिसो होनना बुङो जोंखौ माबा मोजां बुङो नामा दाथ' याते जायगा नाय दाथ' आवट होनना बुङो बे आवट खोथाया बबेनिफ्राय फैखो बिटिआर सरकारलायनो रावबोआनो जेबोआनो बुंनो हाला बिराद गोजोननाय दङलायनो बेखौ लानानै होमबा जोंनि हाग्रामा सरकार थानायाव जों मानो गोजोननाय दंमोन बे सरकार फैनायनि लोगोसेनो मानो गोजोननाय गैया जाखो आरो बुस्थु बाहायनाया मानो अर जोंब्लावजोबखो जों दा 10 थाखानि माइरं जाग्रामोन हा दिनै मानो 40 थाखानि माइरं जानो गोनां जाखो जों फानोबा मानो दाम गैया आरो जों बायनानै जायोबा मानो दाम दा जों गथ' सानैखौ हिनजावसा गोजा गथ' जा सलायनो बिराद टान जादों फरायहोनायाव दा जों गामि खानाव थाङोबा बेखिनिखौबो फरायनोसो हाबावनाय नङामोन जों दा मालायनि आथिं सुनानैबाबो जानानैबाबो गथ' गथायखौ फरायहोगासिनो मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ
दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर नीति आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपोसहीन रावजोंबो कमप्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया जों जायखि आफादाव थाया जों जायखि खामानि मावा व्यक्तिगत जीवनाव सोरबाया साख्रि सोरबाया आबाद सोरबा बेपार बानिज्य जेरावखि थाया मानो जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षनाबेक्षन होनांगोन रैखाथि होनांगोन गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन आं जेरावखि थाया आं जेखि मावा जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार आंनि बे मोनसे व्यक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन बेवहाय आं रावखौबो गिया आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा गतिके रायजो राजाफोर फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बेसेबा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्चआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय मुल मन्त्रआ जाबाय खौसेबा जों थांगोन गावस्राबा जों थैगोन बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनितियाव समाजनितियाव जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभियान मोनसे हाबाफारिखौ मोनसे सेस्ताखौ जों लाबाय थानांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि नोजोर बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखेरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन बे आद्रा सिमां आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय जोबथारनायाव